गिबियावनो एनिएट भइस इन्डियानिसिम आंनि गोजोन हामलायनायखौ आङो PGACBM जानानै आं होग्रोनाय जाबाय। दा नंगौ ये नागा इशुआ मोनसे फाइनाल स्टेजाव जोबथा लामायावनो दं होननानै जों दिनै मिथिनो मोनदों आरो बिराद गोजोनथाव बाथ्रा। बिथांमोना मास मोनसे मोननैनि गेजेरावनो मोनसे कनक्लुसिभ एकर्ड जानानै थांनायनि बाथ्राखौ जोङो इतिमध्य जों मिथिदों आरो बिराद गोजोनथाव बाथ्रा बिखेखै नर्थ इस्ट इन्डियानि थाखाय। मानोबा नागा इशुआ मोनसे बिराद गोबाव समनि लंगेस्ट माने दिनै नायनो थाङोबा बिश्वआवनो बुहुमावनो सावरायजानाय आरो बिथांमोना सिजफायाराव थानाय मोनसे संगठन आरो बिथांमोनजों जे भारत सरकारा जे गुरुत्त भाबे बिथांमोननि जेंनाखौ फोजोबनो थाखाय लादों। मात्र नर्थ इस्टनि थाखायल' नङा जोंनि थाखायबो मोनसे गोजोनथाव बाथ्रा होननानै जों बेखौ बुंनो हायो। दिनै जोंनि जे बड' इशु बे बर' इशुआबो दिनैल' नङा प्राय 52 बोसोर जाबाय। जोंनि उदाय समनिफ्राय लानानै डिभाइड आसाम 50-50 बड'लेण्ड उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समनिफ्राय बिनाय आरो इनिफ्राय नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डआ दिनैफ्राय 14 बोसोर जाबाय। बिथांमोनाबो भारत सरकारजों 14 बोसोर माने खैबार आल'सना खालामबाय। बेनि उनावनो दिनै जोङो ज' जानानै मोनसे जइन्ट मुभमेन्ट ग्रुप हिसाबैनो जोङो दिनै बर'नि जे इशु बे इशुखौ बर'नि जेंनाखौ बड'लेण्ड होनानै फोजोबनांगौ होननानै जों दिनै गोबाव समनिफ्राय जयैनो जोङो सोमावसारबोबाय थादों। आरो हिसाबावनो जोंबो बेखौनो जों बुंनो हायो जोंनि बर' इशुआबो सल्युसन जानायनि मोनसे लामायावनो थांबाय थादों होननानै जोङो बेखौ दिनै समस्त बर' हारिखौ जोङो बुंनो हायो होननानै आङो सानो आरो। दा बे बेलायाव दिनै जोङो नाजागासिनो दङ। दिनै NDFआ 14 बोसोर बिथांमोना खावनै खावथाम जादोंबाबो बिथांमोना भारत सरकारजों मोनसे इनक्लुसिभ आरो कनक्लुसिभ जानांगौ होननानै एकर्डखौ माने बड' इशुखौ बड'लेण्ड दाबियाखौ सुख'ना होनांगौ होननानै बिथांमोनाबो गोबां अफिसियेलि आनअफिसियेलि सावरायलांबाय थादों। आरो लोगोसे जोंबो हासन डेम'क्रेटिक संगठन एबसुजों जोङो पिपल जइन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टजों आरो UPPL मोनसे पलिटिकेल हान्जायाबो सरकारजों प्राय 8-9 प्राय 8 राउन्ड टक खालामनानै दाबिखौनो जोङो बुंबाय थादों। आरो भारत सरकारा आरो बिखेखै इन्टारल'किटरि बे माथुरआ आरो दा गोदानै बिबान मोननाय हम मिनिस्टार अमित शाहयाबो मोनसे गुरुत्त भाबे जोंनि इशुखौ मोनसे कनक्लुजनाव लाबोनो थाखाय फिनिशिङाव लाबोनो थाखाय खामानिखौ हाबाफारिखौ आरो गावसोरनि बिउर'क्रेट्सफोरखौ डाइरेक्सन होबाय होननानै जों बेखौ मिथिनो मोन्दों। आरो जों सानो थाबैनो बर' इशुआबो मोनसे जोबनायनि लामायाव फैगासिनो दङ। आरो बेखौ जों सरकारखौ बेखौनो दाबि जों खालामदों जिखुनु इशुआनो जोंनि इशुआबो मोनसे फाइनाल स्टेजाव फाइनालावनो जोबनांगौ। कनक्लुसिभ हिसाबै इनक्लुसिभ हिसाबै जे दाबि दावा दङ बेखौ जाहाथे हिसाबै जों थांनानै थानो हायो। बड'लेण्ड सासे मोनसे सेपारेट स्टेट आर्टिकल 2 and 3 नि अन्तर्गतआव जोंनो दानानै होनांगौ होननानै जोंनि दाबिखौ जोङो लाखिबाय थादों। आरो नायनोसै दिनै सरकारा मा गोसो खालामदों मा गोसोखौ लादों माखौ लानानै जों बर'नि जेंनाखौ फोजोबगोन बेखौ जों दा समखौसो जों नेनानै दंबाय थायो होननानै जों दिनै फोरमायनो हायो आरो।